थांनाय सनितपुर जिल्लानि बाथासिखरनि गल्डेन जुबिलि फोजोबनाय फोरबोआव दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे मिशन फोसावदों। बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज, बड'फा गोजोरथियारि सोलायनायनि मावथांखि। बे मावथांखिनि थांखि बायदियै जों दिनै बे मिशननि मावथिफोरा फरायसाफोरजों सावरायनाय, जोंनि लाइमोनफोरजों सावरायनाय, जोंनि आबादारिफोरजों सावरायनाय, जोंनि आइजोफोरजों सावरायनाय, जोंनि बेफार खालामग्राफोरजों सावरायनाय बेबायदि हाबाफारिखौ लादों। मानोना जोंनि नोजोर आरो थांखिया जाबाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बुंलांदों जे बर' माहारिखौ गेरेमसा हारि खालामनोब्ला बर' माहारिनि गेजेराव मोनसे रेभलिउसन फैथारनांगोन, जांख्रिखांनाय फैथारनांगोन। आरो जों बे गुबुन गुबुन हाबाफारिखौ जोंनि रेभलिउसननि जोंनि जांख्रिखांनायनि मोनसे बाहागो होननानै जों सानना लानानै जों बेबायदि हाबाफारिखौ लादों। दिनैबो सनितपुर जिल्लानि दैदेननायाव इउनिभार्सिटि फरायनाय फरायसा, BA फरायबाय थानाय फरायसा, हायार सेकेन्डारि फरायबाय थानाय फरायसा, मेट्रिक पास जानानै गारनाय फरायसा, PU पास जानानै गारनाय फरायसा आरो BA फरायखांनानै थाथ'नाय फरायसा, बै फरायसाफोरजों आरो 9, 10नि फरायसाफोरजों जोंनि थांना थानायनि राहा, जोंनि फरायनांगौनि बाथ्रा, जोंनि हारि दानायनि बाथ्रा, बे बाथ्राफोरखौ जों सावरायदों। मानोना बर' माहारिखौ गेरेमसा हारि खालामनोब्ला बिजाब फरायग्राया बिजाब फरायनांगोन, फरायसाफ्रा फरायनांगोन। जोंनि गेजेराव डक्टर नांगौ, जोंनि गेजेराव इन्जिनियार नांगौ, जोंनि गेजेराव IAS अफिसार नांगौ, जोंनि गेजेराव IAS अफिसार नांगौ, जोंनि गेजेराव SCS अफिसार नांगौ, जोंनि गेजेराव साइन्टिस्ट नांगौ, जोंनि गेजेराव फिल'सफार नांगौ आरो जोंनि गेजेराव मोजां आबादारि नांगौ, जोंनि गेजेराव मोजां बिजनेसमेन नांगौ, जोंनि गेजेराव मोजां ससियेल थिंकार्स नांगौ। ओंखायनो जों गुबुन गुबुन थाखोनि मानसिफोरजों जों सावरायदों आरो जोंनि आबादारिफोरजों जों सावरायदों। जोंनि गेजेराव मोजां आबादारि जोनो नांगौ, आबाद मावनानैनो थांना थानायजों लोगोसे गावनि गथ'फोरखौ लेखा फोरोंनो हानाय, न'खरा सोलिनो हानाय बेबायदि मोजां आबादारि नांगौ। जों बुंदों जे जोंनि गेजेराव साइन्टिफिक खान्थिजों, साइन्टिफिक मेथडजों आबाद मावनाया फैनांसिगौ। अमा फिसिनायाबो थांना थानायनि राहा जानांसिगौ, दाउ फिसिनायाबो थांना थानायनि राहा जानांसिगौ, माइ गायनायाबो थांना थानायनि राहा जानांसिगौ, गुबुन गुबुन आबाद मावनायाबो थांना थानायनि राहा जानांसिगौ। बेबायदि साइन्टिफिक मेथडजों आबाद मावनाय जोंनि गेजेराव मोनसे रेभलिउसन फैनांसिगौ होननानै जों सांग्रांथियारि बे मेलखौ लानाय जादों। जोंनि फरायसाफोरखौ जों खावलायदों जे आथिखालनि मुगाया बादायलायनाय मुगा जाबाय, कुवालिटिनि मुगा जाबाय। नोङो 3rd डिभिजन पास जानानै, 2nd डिभिजन पास जानानै बा नों लेखा फरायनाय गारनानै दिनैनि दिनाव साख्रि मोना। बेनिखायनो साख्रि मोननांगौबा कुवालिटिनि बाथ्रा फैदों, गुन गोनांनि बाथ्रा फैदों। मोजां मोजां कलेजाव फरायनानै साइन्स फरायनांगौबा नों 60%नि गाहायाव एडमिसन मोना। दिनै IIT नि स्टुडेन्टफोरखौ बिराद बेसेन होदों, दिनै NIT नि स्टुडेन्टफोरखौ बिराद बेसेन होदों, दिनै IIM नि स्टुडेन्टफोरखौ बिराद बेसेन होदों, गुबुन गुबुन डेभेलप टेक्निकेल इनस्टिटिउसननि फरायसाफोरखौ बिराद गुरुत्व होदों। बेनिखायनो जों खावलायदों जे जोंनि फरायसाफ्राबो IIT नि स्टुडेन्ट जानांगौ, IIM नि स्टुडेन्ट जानांगौ, NIT नि स्टुडेन्ट जानांगौ। जोंनि गेजेराव दिनै DC जानो, अफिसार जानो मानसि गैया, गोबां IAS गैया, गोबां IPS गैया। बेनिखायनो जोंनि गेजेरावबो गोबां IAS, गोबां IPS जोंनियाव फैनांगौ। आसामखौ दैदेननो थाखाय अफिसार, SCS अफिसार गैया, APS अफिसार गैया। बेनिखायनो बियो बे फरायसाफोरनि गेजेरनिफ्रायनो फैनांगौ। जोंनि गेजेराव उकिल गैया, उकिलाबो बे फरायसाफोरनि गेजेरनिफ्रायनो जोनोम जानांगौ होननानै जों खावलायदों। जोंनि गार्जेनफोरखौ जों बुंदों, जोंनि बिमा बिफाफोरखौ बुंदों जे नोंथांमोना गावनि गथ' गथायफोरखौ फोरोंनांगौ, नोंथांमोना गावनि गथ'फोरखौ सम्पति बानायनांगौ, नोंथांमोना स्कुल न'नि सासे फोरोंगिरि जानानै, बिमा जानानै, बिफा जानानै नोंथांमोना गाव गावनि गथ'खौ जोथोन लानांगौ आरो नोंथांमोननि अननायजोंनो दिनै इयुन जोलै गथ' गथायफ्रा लेखा गोरों जानांगौ। बे गासिबो आयदायाव जों जौगासारजोबनो हायोबा बर'फोरनि गेजेराव अफिसार, उकिल, आबादारि, बिजनेसमेन, लेखा गोरों जोनोम जाहोनो हायोबा फैगौ माखासे बोसोरनि गेजेराव बर' हारिखौ बयबो सिनायगोन, जौगागोन आरो गेरेमसा बर' हारि दानाया जाफुंगोन होननानै जों बुंदों। आं नोंथांनो फंसे बाथ्रा मिथिदों, आथिखालनि बर'फोरनि आलादा रायजो नागिरनायाव गभर्नमेन्टनिफ्राय मा मेसेज फैदों? आथिखालाव जोंनि आलादा रायजोनि जि सोमावसारनाय, भारत सरकार, आसाम सरकारा जोंनि दैदेनगिरिफोरजों सावरायबाय थादों आरो बिथांमोना जोंखौ बुंबाय थादों जे नोंथांमोना बड'लेण्डनि गाहायाव फैनानै माबा मोनसे एरेन्जमेन्ट लायोबा जों बेब'स्था खालामनानै होगोन। नाथाय जों बुंदों जे बर'फ्रा गनायनो हाथाव बा बर'फोरनि रैखाथि जाथावथाव, बर'फ्रा थांना थानो हाथावथाव माबायदि एरेन्जमेन्ट होगोन बेखौ क्लियार खालामना होयिखाय जों दिनैसिम गनायना लानो हाथ'वाखै। दा उननि समाव, फैगौ समाव भारत सरकार, आसाम सरकारा बर'फोर गनायनो हाथाव, बर'फ्रा गनायना लानो हाथाव, बर'फोरनि रैखाथि मोनथाव माबायदि एरेन्जमेन्ट खालामनानै होयो बेखौ जों नेनानै दङ।